खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बाक्सायाव बिटिआर सोरखारा मिशन बैसोमुथि 2.0 बेखेवदों। कक्राझाराव रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। बरबरजरानि बासबारियाव हा जरिब खालामनो फैनायनि सन्देहआव जायगानि दैदेनगिरिखौ रायजोफोरा गाग्लोबदों। केदारनाथआव हेलिकप्टार जाब्रबथाय, सासेनि जिउ खहा। 17 बोसोराव हेंथा दोलोआ मोनसेबो इन्डास्ट्रि लाबोनो हायैनि थाखाय लाजिनानै थार्मेल पावार प्रजेक्टखौ हेंथा होदों बुंदों रनजित बसुमतारिया। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा दिनै मिशन बैसोमुथि 2.0 बिथांखिखौ बेखेवबाय। बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव रायजोनि बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ दिनै अफिसियेलि बेखेवनानै होबाय। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बाक्सा जिल्लानि घारुजावानाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर खुंथाया मिशन बैसोमुथि 2.0 खौ बेखेवदों। बिटिआर सोरखारनि मोनसे गेदेर हाबाफारि मिशन बैसोमुथि 2.0 आ गासै बड'लेण्डआव फिसा साहा बागान आबादारि, रबर दिहुनग्राफोर आरो हा गैयै नखरफोरनो हानि मोनथाय होनो नागिरदों। मिशन बैसोमुथि 1.0 जाफुंसारनायनि सायाव बिथा खालामनानै बे गोदान खोन्दोआ गोजोन। बे हाबाफारिया मिशन बैसोमुथि 1.0 नि जाफुंनायखौ दिन्थियो आरो ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो समान जौगाथाय मोननो थाखाय मोनसे साहसगोनां आगान महरै नायनाय जायो। बिटिआर सोरखारनि मिशन बैसोमुथि 2.0 बिथांखि बेखेवनाय हाबाफारियाव केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि डिपुटि सीएम आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द बसुमतारी, रायजोसभानि एमपि रोनगोरा नार्जारी, गोबांसा एमएलए, इएम, एमसिएलए आरो रोजा रोजा रायजोफोरा बाहागो लादोंमोन। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनायाव दिनै बर' हारिनि बिजनारि दैदेनगिरि, समाज सिबियारि, थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। गेदेमा रुपनाथ ब्रह्मखौ मान होनानै आरो बिथांनि 124थि जोनोम सानजों लोब्बा लानानै दिनै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव बिथांनि मुसुखा बेखेवनाय जायो। बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया बेखेवदों रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ। बे हाबाफारियावनो रुपनाथ ब्रह्मआ गावनि जिउआव बर' समाज आरो आसामनि थाखाय होलांनाय बिहोमानि सायाव बोलो होनानै माहारि सिबिसुला रुपनाथ ब्रह्मनि जिउखौरां आरो बिहोमा मुंनि आयदानि सायाव सावराय जथुम खुंनाय जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिनै फुंनि समावनो कक्राझार औवाबारियाव थांनानै बिथांनि मांखरसालिखौ साजायनानै बेखेवनाय जायो। मख'नो गोनांदि रुपनाथ ब्रह्मआ सासे बिजनारि दैदेनगिरि, थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि आरो हारिमु दाफामगिरिमोन। बिथाङा बर' हारिनि गेजेराव गिबिसिन ल' ग्रेजुवेट, गिबिसिन एमएलए, गिबिसिन मन्त्रि आरो आसाम केबिनेटआव गोलावसिन सम सिबिथाय होनाय ट्राइबेल मन्त्रि। बिथांखौ आथिखालनि कक्राझार नोगोरनि आर्किटेक्ट एबा डिजाइनार महरै मिथिनो हायो। बर' समाजनि जौगानाय आरो दावगानायनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ बाउसोमदोंमोन आरो बिथांनि गोसोखां खाम्फाया इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होगोन। बरबरजरानि बासबारियाव दुंहाव थासारि, हा जरिब खालामनो फैनायनि सन्देहआव रायजोफोरा जायगानि दैदेनगिरिखौ गाग्लोबदों। मख'नो गोनांदि बासबारिनि हाखौ थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय आदानि ग्रुपनो होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाया सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो जायगानि सासे दैदेनगिरिखौ रायजोफोरा गाग्लोबनाय खौरांखौ मोननो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला थार्मेल पावार प्रजेक्टनि हेंथायै सोमावसारनाय माखासे आइजोफोरा गारिजों थांनाय जायगानि सासे दैदेनगिरिखौ लामा बेंथेनानै बिखायाव हमना गारिनिफ्राय बोख्लायो। सनिबारखालि बेलासियाव जायगानि दैदेनगिरिया गंनै गारिजों ओनसोलाव हाबहैनाय समावनो सोमावसारग्रा हानजाया बेंथेनानै दुंहाव थासारि सोमजिहोयो। उननि समाव ओनसोलनि गुबुन सुबुंफोरनि दैदेननायाव थासारिखौ सामलायनाय जायो। जायगानि सुबुंफोरनि अजद बायदिब्ला बै दैदेनगिरिफोरा आदानि ग्रुपनो हा होनायनि फारसे गोबाव समनिफ्रायनो खामानि मावगासिनो दंमोन। भारतआव फिन बिरखं जाब्रबथाय, एहेमदाबादनि बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ दासिम सिनायथिनो हाजोबनाय जायाखै।
बेनि गेजेरावनो फिन बिरखं जाब्रबथाय जादों। बे खेबाव केदारनाथआव जादों हेलिकप्टार जाब्रबथाय। गौरीकुंड आरो त्रियुगी नारायणनि गेजेराव थानाय गुदु हाग्रा ओनसोलाव जादों हेलिकप्टार जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव सासे पाइलटजों लोगोसेनो सा 7 सुबुङा जिउ गोमायो। बेनि गेजेराव सासे गथ'सा दंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंनि 5:30 रिंगासोआव जादों बे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाया। हेलिकप्टारा गुप्ताकाशी फारसे थांगासिनो दंमोन। उत्तराखन्डनि आरियान एभिएशननि हेलिकप्टारा फुंनि 5 रिंगासोआव बिरदोंमोन। नाथाय टेक अफ खालामनायनि दान्दिसे उनावनो बे जाब्रबथाया जायो। बबेखानि बोथोरनि गाज्रि जानायनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों होननानै आन्दाज खालामनाय जादों। थार्मेल पावार प्रजेक्टनि गेजेरजों जोंनि हालामनि लेखा गोरों लाइमोनफोरा साख्रि मोनगोन आरो सोरखारा गोबां खाजोना मोनगोन। हेंथा दोलोआ थांनाय 17 बोसोराव मोनसेबो इन्डास्ट्रि लाबोनो हायैनि थाखाय लाजिदों। बेनिखायनो प्रमद बर'नि दैदेननायाव लाबोनो हानाय इन्डास्ट्रिखौ हेंथा खालामदों। बे गेदेर बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि हाग्रा आरो आबहावा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया। बबेखानि थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय आदानिनो हा हगारना होनो थांनाय गोबां थागिबि सुबुंफोरनि हा खहा जादों होननानै हेंथा दोलोआ अजद होदों। नाथाय बे हानि बिबांखौ सुनानै सावगारि बानायना सोलाय सोल' खालामनाया खनब्रै जाबाय। रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेयाव थाङा बेयो रोखा। आरो बेखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय हेंथा दोलोआ बुंनाय बायदियै सोरबा कम्पानिनो लिस्टआव होआखै, बेखौ आसाम सोरखारनोसो होदों। आसाम सोरखारा इन्डास्ट्रि कम्पानिजों गोरोबथा खालामदों। बेयाव बिटिसि सोरखाराबो शेयार दं। बेनि गेजेरजों बिटिसिआ खाजोना मोनगोन। बेनि अनगायैबो साखाथि फाखाथिनि रायजोफोरा थांना थानायनि राहाखौ मोननो हागोन। परबतजरा बायदि गोग्लैसोनाय ओनसोला जोबोर खाफाल गोनां। बिटिसि सोरखारा परबतजरायाव मोननै इन्डास्ट्रि गायसंनो थांगासिनो, मोनसेया रेलवे कच फेक्टरि आरो गुबुन मोनसेया थार्मेल पावार प्रजेक्ट होननानै बुंदों इएम रनजित बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।